फैगौ एमएलए इलेक्शनाव माखासे इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां कर्मी नेता रायजो राजाफ्रा फैनो सावरायगासिनो दं आरो बेजों लोगोसे माखासे गिदिर गिदिर लिडार इउपिपिएल दोलोनि जाय बिपिएफ निफ्राय थांदोंमोन बिपिएफ खौ नागारनानै सनानि खाबु गोल्डन अपरचुनिटि बे समावसो बिथांमोना थांदोंमोन ना बिपिएफ खौ जोगारनानै बैसोर बिथांमोना लाइन लागासिनो दं दा एमएलए इलेक्शनाव फैनो थाखाय बिपिएफ दोलोआव दा बाथ्राया मा बबे एंगेलजों खारगोन बेखौसो रायजो राजाफ्रा बिजिरनांगौ। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालाम इसोरनि उनाव नोंथां बयबो मोजां दं। बिटिसि इलेक्शन जानानै थांबाय। बिटिसि इलेक्शनाव जेबो चान्स मोननाय नङा, बिपिएफ दोलोआ देरहानाय नङा, बिपिएफ दोलोआव जेबो मिशन भिजन गैया, इउपिपिएल दोलोआवसो फिक मिशन माबा माबि मिशन दङ, भिजन दङ होननानै इउपिपिएल दोलोनि गोदै गोदै खोथायावनो बिपिएफ दोलोनिफ्राय थांनाय माखासे बिराद गिदिर गिदिर नेता बिथांमोना एथ' गिदिर अजन गोनां नेताफ्रानो प्रमद बर'नि नंखाय रावाव गोजावनानै चन्दन खाम्फामोन बादि बिथांमोना नेरसोन बर' बिथांमोन बादि डिपुटि स्पिकार जाबोनाय बिसोर बादि लिडारा दिनै थांदों प्रमद बर'नि खोथा लानानै। हय नंगौ फैसाया मोनदों बिथांमोना, फैसायाथ' साफिसियेन्ट नङा लिडारनि थाखाय। Money is not enough for a leader. थाखायानो साफिसियेन्ट नङा। बिथांमोननो मान सन्मान नांगौ, स्टेटास नांगौ, लाल टफि गोनां गारि नांगौ, बेफोरबादि पाब्लिकफोरनि गेजेराव एसे हिरो देखायनो मोननाय आरो हिरो देखायनांगौब्ला गभर्नमेन्ट दानांगौ, गभर्नमेन्ट दानोबा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मोजां मावनानै होनांगौ आरो खोथा होनायफोरखौ मावफुंनांगौ। बे रोखोम खामानिखौ प्रमद बर' बिथाङा 5 बोसोराव मावनो हायाखै, भुल खामानि मावदों। जि प्रतिश्रुति বিলাকক प्रमद बर' डाঙৰীয়া পূৰণ কৰিব লাগিছিল, কিন্তু নিৰ্বাচনত আগত এই प्रमद बर' ডাঙৰীয়া এটাও প্ৰতিশ্ৰুতি পূৰণ কৰিব পৰা নাই। ৰাইজসকলে এই কাৰণে प्रमद बर' ডাঙৰীয়াক ত্যাগ কৰিছে। ডেট মিন্স ইউপিপিএল দলক ত্যাগ কৰি বিপিএফ হাজাৰ হাজাৰ ওয়ার্কার্স নেতা কর্মী বিলাকে মার্চ আপ হৈ আছে। আজিলৈকে হবলৈ লাইন লাগি আছে। এইটো আপোনালোকে গ্ৰাসৰুট লেভেলত গ্ৰাউণ্ড লেভেলত খবৰ ল'লে খবৰটো 100% খাটাং পাই যাব। दा बे रोखोमनि खोथाखौ नोंथांमोना साननांगोन। दिनै गासिबो नेता कर्मी रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव रावबो थालाब्ला बे इउपिपिएल दोलोखौ मानो नांगौ? फैदो मानाव गेदेर प्रमद बर' सार, उरखाव गोरा सार, लरेन्स इस्लारि सार, बिपिएफआव ज' मोनसे पार्टियाव थानानै मोनसे खुन्थिया बादि गोरा बिटिसिखौ जों खालामनानै रायजो राजाफोरजों लोगो लानानै रायजो राजाफोरनि मदद लानानै खामानि मावलांसै बयबो जै जै मै मै। नङामोनब्ला इउपिपिएल दोलोनि समाव अरुणोदय स्किमखौनो अथच गावसिनि फ्लेगशिप स्किमबो नङा बियो। अरुणोदय इज नट फ्लेगशिप स्किम of UPPL political party or BTR government. It is directed from Assam government. दा बेवहाय BPF दोलोनि रायजो राजाफ्राथ' अरुणोदयखौ मोनखायाखै। मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथाङानो बेखौ बुंखादों होनो नाङा होननानै। दिनै इउपिपिएल समाव इउपिपिएलनि कर्मीफ्राबो मोनाखै, नेताफ्राबो सोरबा सोरबा मोनाखै, सोरबा सोरबा रायजो राजाफ्राबो मोनाखै आरो बिपिएफ दोलोनियाथ' बारहोदो। नाथाय हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ जाखांनाय लोगो लोगो आफ्टार बिकामिं द चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि बिथाङा बयनिबो समान, मा इउपिपिएल मा बिजेपि मा कंग्रेस बयबो अरुणोदय मोनजोबनांगौ खेल लानानै खालामबाय। आसाम गभर्नमेन्टनि स्किमखौ दायथ' लानानै बयनोबो होदों बिटिसिनिफ्राय डिमान्ड खालामनानै। बयबो बिटिसिनि रायजो राजा आइ आफा बयबो क्राइटेरिया मिलायनायफ्रा मोनदों। हाग्रामा महिलारि डाঙৰীয়া বিটিচিৰ চিফ হোৱাৰ পিছত সকলো ব্যক্তিয়ে অৰুণোদয় পাবলৈ সক্ষম হৈছে। যিবিলাকৰ হাতত ক্ৰাইটেৰিয়া আছে তেখেতসকলে 100%
अरुण'दय पाइसे बेखौ आं गेरेन्टि हिसाबै बुंनो हायो। लिडारा बिदिसो जानांगौ। रायजो राजाजों सायख'जानाय जेला रायजो राजानिसो चिफ, रायजो राजानिसो CM, BTCनिसो CM, BTCनिसो चिफ। बेनिखायनो बयबो रायजो राजानिनो चिफ नालाय होनांगौ, होदोंबो हाग्रामा महिलारि सारा। नाथाय प्रमद बर' बिथाङा उरखाव गोरा बिथांमोना बेफोरबायदि सिस्टेमखौ लानो रोङाखै, रायजोफोरखौ नाटसेट खालामनानै दोनलांदों। बेनिनो एग्जाम्पल नलेज फेस्टिभेल खुंबाय, लाख लाख सेनसन बानायनानै बेयाव थाखा जाग्राफ्रा स्मार्टफ्रा जाबाय। लिडार श्रेणिनि सुबुंफ्रा बे नलेज फेस्टिभेला मा नांगौ दे, नाङा होनला आं, नाङाखौ होना दे, नांगौ। गियान रानलायनाय, गियानखौ एक्सचेन्ज अफ आइडियास खालामलायबाय दे, जाबाय, बुजिबाय, मानिना लाबाय, मय मानिसु। दाना बेवहाय गियाननि बे फेस्टिभेलाव, नलेज फेस्टिभेलाव आइ आफा रायजो राजा सोरबा जाम्बा जाम्बि हालेवनानै जाग्राया बाव थाङा, थांनानै मा खामानि हैगोन? बे खुंदों, बेनिफ्राय रायजो राजा आइ आफा जाम्बि जाम्बाफोरनिबो आर्थिक बेबस्थाखौ खालामना होनांगोन। नोंनि बे सा नलेज फेस्टिभेल खुंनानै माबा माबि खुंनानैल' रायजो राजाफ्रा मावनानै जाग्राफ्रा थालाङोब्ला, लेबारबो मोनाबा, बेयावथ' रागा जोंनाय धिक्कार नांनानै प्रमद बर'खौ खम फेजेनदों रायजो राजाफ्रा, जोबोद गाज्रि रोखोमै फेजेनदों। गुहारानि सिनारनाय बायदि फरेननि मानसिफोर फैबाय, थुनलाइ फालिबाय दे, बर' रावखौ गेवलांहोनाय, बर' थुनलाइखौ मानिबाय दे। बेवहाय रायजो राजा आइ आफा बे हालुवानो जाग्रा लेबार मावग्रा थांना मा खालामहैगोन? बिसोरखौबोथ' नायनांगोन, बिसोरबोथ' भट थुदों, लिडारनि भट, उरखाव गोरा सारनि भट, सासे हालौनानै जाग्रानि भट एखे। बिसोरनि आर्थिक बेबस्थाखौ नायनांगोन, लेबार मावनानै जानायनि सुबिदा खालामनानै होनांगोन, गरसे गरनै मोननाय सुबिदा खालामना होनांगोन, फिसा फिसौ फरायनायनि सुबिदा खालामनानै होनांगोन। गैया, बेनो बिराद गिदिर भुल। आरो बे भुलखौ रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ थांनाय BTC इलेक्सनाव फेजेननानै बिनि खिथेरखौ लाबाय, एन्सारखौ लाबाय। प्रमद बर' ডাঙৰীয়া যিটো ভুল কাম কৰিছে, এই ভুলৰ বিনিময়ত ৰাইজসকলে যোৱা BTC ইলেকশ্যনত प्रमद बर' ডাঙৰীয়াৰ কাৰণে ইয়াত ফলাফলটো ৰাইজসকলে দিছে। बेखौ नोंथांमोना मिथिगौ। अब्ला मा सानो? फारागा मा? What are the difference between प्रमद बर' and हाग्रामा महिलारि मावनायनि खेत्रआव in case of working and making policies to uplift the people living in BTC? मा दं बिसोर सानैनि गेजेराव फारागा? बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरना हर। एसेनोसै, फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।